हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय आं दिनै मा खालामनो नागिरदों अबाय थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय देलायखाबाय आं लोगोफोर अबाय थांनो नायबाय थादों लोगोफोर नोंथांमोननोबो माबायदि खानाय दिनै देखायनो लागासिनो आंजों नायलांबाय थादों लोगोफोर फैदो बिदिबा लोगोफोर ब्लगखौ स्टार्ट खालामसै नै लोगोफोर आनैमोना दख'ना माबादों सोंखांबाय ओमफ्राय माबागासिनो दं फानगासिनो दख'ना जि मोजां नुखागोन कालारा मोजांखाना लोगोफोर नैबेलाय जि दाग्राया नैबेना आनैया जोंना ओमफ्राय नैबेलाय आनैया बेबो आनैया नावलाय खारनो होथारदों बे आबै बुरि बायनानै गाना ना आनै आं बायनानै गाना दानानै गाननो हाखायोना गोरोंथार बियो जि दानो एकदम मादैयानो दाबो जाया देलायगासिनो दङ आंल' हारसिं थाङा आरोना जोंनि मादैबो थाङो लोगोफोर माबायदि नुदों आंखौ कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर जि देलायखाबाय आङो दिनै नै लोगोफोर फैलायबाय गौराङाव बेरायग्रा सासे उन्दुबायसो नै आजाया गौराङाव बेरायफैग्रा उन्दुबायसो आयौ जि मोजां मोजां बिबार नै जि मोजां मोजां नै मालाय दैयाव गाखोग्राफ्रा para मानसिफ्रा खम para मानसि गैयाना जानो बे गारि लोगोफोर हाय नोलाय आजारै मोजां गाखोना जा गोलैगोन दे गोलैगोनबो ओमफ्राय ओंखारनि मालाय गान दामगासिनो दं एकदम सासे मैदेर गाखोदों खोमायाव हमदां बैयाव गाखोनोबाथ' दहाय एबार हैजादों मैजाराव गाखोहैसै नों एखेसो आजा एखेसो गाखोनायजोबथोंसै गाखोजोबनोसै एसे एसेनो नाहरबावदों
होदो डाइरेक्ट गुदुङाव फैखादों दा खुसियानो फैनानै बायदि बारा रोङा लोगोफोर उन्दैद्राय ना ओहो रोंबायथ' नैबो गाखैनाय बाव बाव बबेथिं बेरायदो बिदिल' मोजां मोनथारदों बे एकदम फैया उन्दुग्रा जि मोजां खालामदों नैबेखौ ना फट' लानो जि मोजां मोनदों आं फट' लानो मोजां आरो फट' लानो नै बिमा फिसा ओनो हर नुबाय ओंखारबावनांगौ लोगोखौ हालथुआ गोसा लानांगौ दाबो इदि गुवाराव सेरायगोन बाय गुवाराव सेरायगोन हाय नट सान्दुं गोसाथार जोंना थिख्लिफ्रा दंफैबावो नै नै सासे रायलायहरबाय आदाजों रायलायला नोंसोरखौ नागिरगासिनो औ थिख्लिया नै नोंसोरखौ लोगो मोनबाय दङ ओमफ्राय आफाया आलदा आलदा फैदोंमोन थेवबो लोगो मोनबाय baru kuliaran nih mas moजाङै जायगाया ओरै बुंलादो दे ओरै बेखौ मानसिया थाबाय थानो लुगैयो बेनिफ्राय kan मोजां kami बिलाय नोंसोर साबेसे फैदोंमोन ओमफ्राय माखासेयालाय माखासेया ए बेरायनायाव गावलायलायबाय दा ज' थांफिनदों होनबालाय Pihitar Ayo, cepat, Jen.
này đây ăn mì làm đâu có mì kìa si mau phi vậy là vừa kurang kan dia lagu sini lagi ni ya juga lo hao lang sini này Thật cứ và cứ là bài mà gần nữa. mua đèo lại thế này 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 Là cả cái bò đấy. ha nhà chỉ được đã cứ Cứ giống đi vào đi sini cùng lại đi các bạn. Ani Sona ko na logo मोनफैबाय गौरां गार्डेन खाथियाव नामा नों मा जादों सना मिथाइ मिथाइ गगा मोनलायबाय बिहा गानो रोंला गगायानो नै नै सना जादों मा उना मामिखौ नानो मादैखौ ओलाय नै अनबाय आंनोबो अनदो दे मा आइखौ अनलानो आइ फिसा अनबाय अनबाय हो सोरहा जुमिया ओमफ्राय आबैया आबै नों मा खालामनो नागिरदों दुगैनो नागिरदों ना मादों मादों गस्लाबो गाना ना बेरायफैदों जोंहा आबै औ लोगोफोर खाथि जायो नालाय गौरां गार्डेननि ओंखायनो हाबफैनानै थांसै साहा लोंदों नै साहा लोंदों Nào đo cho mì. नामा Lòng kín bài đi nụ lên bài hay khăn này cô. Lòng kín bài đi. नामा लोंदो साहा नै Nữa ơi.ถ้าเราก่อนเล่นเลยไป